खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी। बे समाव इउ पिपलनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों थांनाय प्रमोद बर'नि 5 बोसोरनि थासारि आरो आथिखालनि हाग्रामा महिलारनि खुंथायनि 1 बोसोरनि थासारि बेखौ रुजुनानै गोबां माने बाथ्रा फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों इउ पिपलनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों मा फोरमायदों थासारिखौ लानानै आथिखालनि थासारि 1 बोसोर जा हाग्रामा महिलारि बिथाङा खुंथायाव फैफिननाया 1 बोसोराव आगान होनोसै आरो बे 1 बोसोर जायैनि सिगांनो मा जाथाय जानानै थांखो आरो थांनाय 5 बोसोरनि जा प्रमोद बर'नि आमोलनि खुंथायनि जा थासारि गोबां आकाश पाताल दिन्थिनानै बाथ्रा लिरदों एबा बुंदों दिपेन बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों लिरदों दि 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथानि उनाव बड'लेण्ड हालामाव गोजोन आरो अनलायनायनि आबहावा सोरजिनो थाखाय माखासे गोनांथार हाबाफोर आजावनाय जादोंमोन। बे हाबाफारियानो जाहैबाय गेलेनाय बिथिङाव जे दिनै गुवाहाटीयाव दुरान कापनि बेखेवनाय हाबाफारियाव नर्थ इस्ट एफसी आरो बड'लेण्ड एफसीनि गेजेराव बादायलायनाय जायो। बे एखे हाबाफारिखौ खेबनै क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंनाय जादोंमोन। लोगोसे सा सानजा भारतनि 6 फारिलाइनि गेजेराव जोलुर बादायलायनाय आरो खौसेथिनि थासारि सोमजिनाय। बड'लेण्ड CAM काप खुंनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखां होनाय। बड'लेण्ड ओनसोलाव सोलोंथाइ गियान आरो थुनलाइयारि हाबाफारि खुंनाय। बेफोर गासैबो प्रमोद बर' बिथांनि आमोलाव खुंनाय जादोंमोन। बड'लेण्ड नलेज फेस्टिवल खुंनाय जादोंमोन। गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव खुंनाय जादोंमोन। क'क्राझार लिड फेस्टिवल खुंनाय जादोंमोन। लोगोसे बड'फा सुपार 50 बेफोरबायदि गोबां हाबाफारि लानाय जादोंमोन प्रमोद बर' बिथांनि आमोलाव। आरो गुबुन फारसेथिं आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव जानाय जाथायफोर बेखौ लानानैबो बिथाङा लिरदों। बिथाङा मा लिरदों बिदिब्ला नाथाय थांनाय 1 बोसोरनि समफ्राव बड'लेण्डआव गोदान सरकार फैनायनि उनाव गोबां सोमोनांथाव जाथायफोर जालांबाय, जेरै ST दाबिनानै सोमावसारनाय आरो बिनि हेंथायै सोमावसारनायाव जालांनाय जाथायफोर। नैथियाव कारिगावनि बर' आदिबासि दाङाबाजि आरो न' सावलायनाय। रुनिकाटा फरेस्ट अफिसाव गाग्लोबनाय। क'क्राझाराव बाङालि आरो मुस्लिमनि गेजेराव हिंसायारि जाथाय। सरलपारा बिसमुरि कारिगाव क'क्राझार लामा जाब्रबथायनि बिबां बांनाय आरो लाइमोनफोरनि जिउ खहा जानायनि कारना जाबाय स्पिड ब्रेकार बोखारनाय। रायमना नेशनेल पार्कआव फुंखा बसुमतारीखौ इनायै गावथारनाय जाथाय। बिजनीआव दुथांफोरा जीबानन्द बसुमतारीखौ अनागारै बुथारनाय जाथाय आरो गोबां नंखायखौ फोसावनाय जादोंमोन। थांनाय सरकारनि समाव BTCनि गोहोखौ आसाम सरकारा लांफिनजोब्बाय। गोदान सरकारा बुंबाय जों BTCनि गोहोखौ लाबोफिनबाय, नाथाय दा जाथाय जायोब्ला BTCनि गाहाय खुंगिरिया एबा मावफुंगिरिया बुङो आंनियाव जेबो गोहो गैया, आसाम सरकारासो मिथिगौ होननानै। दा माखौ लांफिनखो आरो माखौ लाबोफिनखो साधारन रायजोफोरा एबा सरासनस्रा रायजोफोरा बुजिनो हाया जाबाय। बेफोर मोनसे राजखान्थि जुमलामोन होननानै बेफोरबायदि गोबां माने बाथ्रा फोरमायदों। थारैनो नंगौ, बे समाव थांनाय 5 बोसोरनि आमोलाव जा प्रमोद बर'नि आमोल आरो दानि आमोलनि खुंथायनि जा हाग्रामा महिलारि बिथांनि बेखौ लानानै गुवारै फोरमायदों दिपेन बर' बिथाङा। दानिया बिदिबा बे समाव नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिभ स्क्रिनशटखौ होनाय जाबायदि दिपेन बर'आ फोरमायदों बेखौ नोंथांमोना मोनफा मोनफा नायलांदो।